सेसलै लोगोफोर एफा गरम दिनै रामोनदा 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 फांखाया लगायलाय फांखाया खुलुमबाय नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गिबिसिन खौराङानो जाहैबाय सासे 7 बोसोर बैसोनि गथ' हिनजावसाखौ सागु दुथांफोरा बारे जिनाहारि खालामनानै बुथारनानै गालांबाय। नाइमा मुंनि सासे 7 बोसोर बैसोनि गथ' हिनजावसाखौ सागु मानसिफोरा 20 डेज जिनाहारि खालामनानै बुथारबाय। बे खौरांखौ निउज मिडियायाव होनाय जायाखै, जोंनि बे भारत हादरनि निउज चेनेलफोराव होनाय जायाखै। बे खौरांखौ आर्टिकेल हिसाबै होगासिनो दं। जोबोद दुखुनांथाव जाथाय लोगोफोर। बेबायदि जाथाया जोंनि बे भारत हादराव बारे जागासिनो दं। अब्ला जों गुबुन मोनसे खौराङाव फैनोसै। गुबुन मोनसे खौराङानो जाहैबाय मैयाहाय हजाय डिस्ट्रिक्टआव जायबा 14 बोसोर बैसोनि गथ' हिनजावसाखौ न'खराव रावबो गैयै समाव जिनाहारि खालामनानै बुथारदोंमोन। बै जिनाहारि खालामग्रा दुथांखौ मोननाय जाबाय। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय जिनाहारि खालामग्रा दुथां। बे दुथाङानो बे 14 बोसोर बैसोनि गथ' हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदोंमोन। जोबोद मोजां खौरां जादों बियो, नङा होमबा? बेबायदि दुथाङा थाबैनो साजा मोननांगौ आरो बेबायदि दुथाङा फासिनि साजा मोननांगौ। अब्ला जोङो गुबुन मोनसे खौराङाव फैनोसै। गुबुन मोनसे खौराङानो जाहैबाय सुशांत सिंह राजपुतनि बागै। सुशांत सिंह राजपुतनि दायाव सलमान खान, करण जौहर आरो एकता कापुर बिसोर 3 दुथांखौ केस फाइल खालामनाय जाबाय आरो लोगोसे गोबां दुथां दंबावो, नाथाय बिसोर 3खौ केस फाइल खालामग्रोनाय जाबाय आरो उइटनेस हिसाबै कंगना रानौतआ दङ। दा जियानो जादोला जोंनि बे बिटिआरआव मोनसे खौरां बिलाइयाव मोनसे निउज भाइरेल जागासिनो दं। नोंथांमोना नैखौ नायबानो जाबाय। नै बेहाय लिरनाय दं लाइमोन बैसोयैनो थाबाय थानो हानायनि मुलिया थाबैनो फैगासिनो दं होननानै। नाथाय बे खौराङा सैथो ना नंखाय बेखौ आङो दासिमबो मिथियाखै। जुदि नोंथांमोना मिथिगौ अब्ला कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। माबोरै जागोनलै लोगोफोर? लाइमोन बैसोयैनो थाबाय थानो हागोनबालाय आंबो बायगोन बेखौ। अब्ला जों गुबुन मोनसे खौराङाव फैनोसै। गुबुन मोनसे खौराङानो जाहैबाय सान मन'नायनिफ्राय। सान मन'नाया 21 जुन खालि जानो थांगासिनो दं। बे सान मन'नाय दिनखालि नोंथांमोना मा खालामनांगौ मा खालामनाङा बेखौ नोंथांमोना मिथियाबो जानो हागौ। जुदि नोंथांमोना मिथिनो लुगैदों अब्ला कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। नोंथांमोननि थाखाय आङो मोनसे भिडिअ लानानै फैगोन। सान मन'नाय खालि मा खालामनांगौ मा खालामनाङा, मा बुस्थुखौ दांनांगौ मा बुस्थुखौ दांनाङा, बेनि सोमोन्दै माखासे खोथा नोंथांमोननो आङो लानानै फैगोन। नोंथांमोना जुदि लुगैयो अब्ला कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो। नोंथांमोन दिनैनि खौराङा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सोनानै गालां। अब्लासो आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसनाव सहैगोन। बाय बाय। रामोनदा फांखाया बन्द' खालाम, एसिया लगाय। फांखाया सिफाय दिनैनिफ्राय एफाग्राब सेव फैबाय थायो।